बाक्सा जिल्ला लाइमोन बिपिएफ आरो बिएसइउनि बानजायनायाव सेन्स बिगिन्स विथ आस बे मोनसे मोन्थोरखौ लानानै लाइमोनफोरखौ लोगो हमनाय हाबाफारि लादों। नोंथांमोना नैबे बिधानसभा बिसायख'थिनि आगुआवहाय गुबैयै मा उद्देश्यखौ लानानै, मा थांखि लानानै बेबायदि हाबाफारिखौ मा फोरमायगोन? दा "सेन्स बिगिन विथ आस" बे मट'आ जाहैबाय जोंनिया माने जों जेनेरेसन हिसाबै जों बेखौ सानदों। जिहेथु जोंनि जेनेरेसन हिसाबै दिनै जों इयुथा खामानि मावनो ओंखारबोदों आरो जों मोनसे बुस्थुखौ जों खावलायनो नागिरदों, जाय गोदान जेनेरेसन, दिनै बिथांमोनखौ बोखांना लाबोनायनि दायथ'आ जोंनि। थ' जों बिथांमोनखौ गामि गामि थांदों, मोनफ्रोमबो गामियाव जों हाबदों। जोंहा हाग्रामा महिलारि सारआ जोंनो मोनसे रिकुवेस्ट खालामदों जे गासैबो गामियाव हाबनानै मोनफ्रोमबो संघ आरो क्लाबफोराव थांनानै बै लाइमोनफोरखौ नोंथांमोना जोंनि गेजेराव खामानि मावनो थिखोना लाबोनांगौ। बेनिखायनो मा दिनैनि बे जेनेरेसनखौ जे जोङो बिपिएफआ दिनै 30-40 बोसोरसिम गभर्नमेन्ट खुंनांगौनि सार्थआव दिनै बिपिएफनि नेक्स्ट जेनेरेसन बानायना गालांनो जोंनो लिडार नांगौ जाना फैदों जोंनि ओनसोलाव। थ' दिनैनि जोंनि लिडारफोरा खमैबो जोंहा 65-70 यार्स जाजोब्बाय, जायफोरबा बिपिएफखौ दिनै नेतृत्व होगासिनो दङ। दिनै 20 बा 15 बोसोरनि उनाव जोंहा मा जाहैगोन? जोंहा मोनसे जेनेरेसननो बिथांमोना जोंनो गथायना गालांगोन। थ' बैहाव जेन जोंहा जे गोनो गोथो जाया, जोंनि इयुन जेनेरेसना जायफोरबा दिनै दायथ' लागोन, बिथांमोना दिनै सिनियरफोरनिफ्राय जों सोलोंगासिनो दङ, बै सोलोंनानै जे बै दायथ'खौ जों लाहैनो हायो बा मोजाङै रुजुननानै बिपिएफखौ जों 40 बा 50 बोसोरजों आरोबाव गोख्रोङै सालायलांफिननो हायो, बे उद्देश्यखौ लानानै दिनै जोङो लाइमोनफोरखौ welcome खालामदों आरो जोंनि बिपिएफआव थिखननानै बिथांमोनखौ जों बिएसइउ आरो इयुथआव एडजास्ट खालामगोन बा बिथांमोननो दायथ' होनानै जों खामानि मावनानै बिपिएफखौ गोख्रों खालामनायनि सार्थआव दिनैनि प्रग्रामखौ जों लानाय जादों आरो दिनैसिम मोनबेसे गामियाव बा मा बेसेबांसो ओनसोलाव बेबायदि हाबाफारिखौ लाबोदों? दिनै जिहेथु जोंहा मुसलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै मोनब्रै समस्ति दङ। जोंहा कख्लाबारि, बागानपारा आरो जोंहा मुसलपुर आरो दिहिरा समस्ति दं। बेनि आन्दाराव जोंहा दिनैसिम जों केम्पेइन खालामनाया मोन 181था जोंहा गामियाव जों हाबनानै लाइमोनफोरजों लोगो हमनायनि माबाया जोंहा जाखांबाय, मिटिं जाखांबाय। आरोबाव 9 तारिखसिम जों आरो गोबां गामियाव जों हाबबावगोन।